हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय लोगोफोर भिडिअ खालामनाया जि गोबाव जाखाबायमोन आं मास मोनसेयानो जाबायमोन खोमा। एकदमबारे माबा भिडिअखौनो जि खालामनो बाग्रा जाबाय लोगोफोर मा जाखोथाय। ओमफ्रायो मा होनो दुर्गा फुजानिफ्रायनो माने इउटुबबो नायाखै फेसबुकखौ दायाखै एखेबारे ओरैबो माने जेबो भिडिअ नेना लागानो मालायखौ थांफै नायनायावनो दिना थांदो आरो। जों दा माइ नायनो फैदो आरोना लोगोफोर माइआ मोनबाय आरोना जोंहाना। ओमफ्राय दा मा होनो अखायानो नै लोखि फुजा मैया नै दिनैनिफ्राय बायबाय आरोना। ओमफ्रायो दा अखायानो हानानै नै दै स्लुं गोजायै नै सब दै गोजा दै जेब जेबाव सानांसिगोन माथो। ओमफ्रायो नै माइआलाय मोनजोब्बाय आरोना हानांसिगोन नै सान्दुं ओंखारबा नै आरामनो मोनबाय नै दा बायदियावनो हानांगौहाय नै नङाबा ज'जोबोसो दा बायदियाव हाबानो मोजां आरोना नै जि आरामनो बे माने दहला नालाय जायगाया बिराद मोजां माबाखादों आरो हानायालाय जाबाय। ओमफ्राय दा बोथोरानो नै माबायदिखा आरो लोगोफोर मा होनबावगोन सिङाव दै गोजायैनो बे जुथा गोलावखौ गाननासो इयाव हानांगोन आरोना इनै दैया माबायदि मालाय मेरलासो मोनजोबखाबाय आरो ओमफ्राय हानांसिगोन। लोखि फुजा बायनायनिफ्रायनो नै अखासो बोरैबा दोमैनानै अखासो हाखाबाय। ओमफ्राय दा एसे गाबोनफोरनिफ्राय नायनोसै आरोना अखा हानायावथ' बोरैथो हानो ओंखायनो अखाखौ एसे नायनानै हानोसै आरो गाबोनफोरनिफ्राय। ओमफ्राय दा थांसै बोथोरानो नै गोमलाला अखा हानानै हरै दैस्लुं गोजा आरो लामायानो। दुर्गा फुजा जादों मालायफ्रा लोखि फुजा जादों बिहा नै माइसो हादों। माइआ मोनबाय नालाय माइ हाबाय आरो ओमफ्राय नै दै गोजा नै जब्ल' जब्ल'। दै गोजा ओमफ्राय दैसायाव माइ हादोंमोन। एबारनिफ्राय बिदि माइ गायनांगौ आरो मालाया ना खारगुलायो ना मोनगुलायो नै दैयानो गोजा आरो दै गोनाङावनो हानांबाय उपाय गैया। खिन्थु दै लायदों आं दै लाबोनो रोङाखै सान्दुं गैया ना एफा गोजानाव आं बोरै थांना बोरै फैफिननांगौ जाखो। मानो फैया दै लायाबा आङो दै लाबोआखैनो सान्दुं गैयिखाय। नै बेलेगफ्रा आरो नै मालाय दासो बिबो माबादों बारदों दासो फिथाइ एसे ओंखारदों। नै बेनाथ' ओंखारबावाखैनो ओंखारगोनसो दासो ओंखारनो लादों थरायदों। ओइ जाना आरो आगोथिया दैसायावनो होबाय हानाया। सान्दुंआबो ओरैबायदि गोसा फार्स्ट माइ सान्दुं ओंखारजेनना माइ हानाय ना ओंखायनो हायाखै ओंखारदावबा हासिगोन। नै खिनिखौ हारसिं हाजोबनांसिगौ आरो मैयाबो हादोंमोन मैया हाजोबदिया मेगनाव माबा हाबजोब्बाय गोलोमदै हाबजोब्बाय। दैखौ लाना फैदों लोगोफोर नै माइआ लाबोबायमोन लाबोनाया ओमफ्राय दा मोथिया सिबाय लोगोफोर मैया सानसे रानथों होननानै दोन्दोंमोन आरोना दाखालिनि हानाया मैयाबो आङो एसे देखायखादोंमोन नोंथांमोननो लोगोफोर। ओमफ्रायो दा मा जागोन फिसाजोआ गाखैनो ओमफ्राय दा माइआ सिबाय आरोना एकदमबारे दिनै दा 10थासो बाजियाव हाबाबो जागौमोन आरोना फुंनिफ्राय रोगाग'नो हागौमोन। ओमफ्राय दा सिनानै होबाय लोगोफोर मा खालामबावनो उपाय गैला। ओमफ्राय दा खाफालनिसो खोथासै सान्दुङा माला ओंखारो। ओमफ्रायो माइआलाय जि रग' रग' फिथाइ गोजा जादोंमोन आरोना मैयानो बिराद मोजां जादोंमोन मानसि मोनाखै लोगोफोर। ओमफ्राय दा बिगानै मानिनि माइ जि रग' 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 ओमफ्राय दाथ' अखा हानानै सान्दुं दुङाबाथ' गाजा बेरसिगोन लोगोफोर जि दुखुनि बाथ्रा जाखाबाय आरोना जोंहानि माइ हानाया लोगोफोर। ओमफ्रायो बै बे बिथाङा दुखु मोनदों ना मोनाखैथाय आं सोंनानै नायनोसै आरोना इनाव बिथांनाव बिथाङा मा होनो नोङो ओरै मोजां माइआ दे सिबाय ओमफ्राय नों दुखु मोनदों ना मोनाखै खोथालाय मोनाखै मोनमाराखैदां दुखु। ओमफ्राय इखो नोङो मा गोदानो इखौ उनगासिनो खोथालाय हो मा गोदानो
मा गोदानो नोंखौ उनगासिनो ओमफ्राय दा उपाय गैला लोगोफोर माइआ सिबाय आरोना जोंहानिया जि दुखुनि बाथ्रा एफा बुरजा माइमोन आरोना रग' रग' बुग्लाबो गैया माबो गैयामोन आरो ओमफ्राय दा खाफालाव मा लिरनाय दं मिथिला आरो माइआनो नै सिजोबखाबाय मैयानो ख्रं ख्रं रानखाबायमोन आरो मैया सानसे होबायना राननो ओमफ्राय आं लोगोफोर दाखालिनि भिडिअ' मैयानि भिडिअ' ज' होनाय जासिगोन दै लोगोफोर नोंथांमोना होमबाबो नायदो आरोना ससे ससेबाबो नाबाय नै माइआ एकदमबारे जि सान्दुं थिङावनो होबाय लगायना होजाबाय ट्रेक्टर ओमफ्राय दा जिरायग्राबो खालामाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आंहा जि लाबोदों ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं माने सान्दुंआनो थानो हाया एनै बेसोरा गोलोमफ्रुजोब्बाय जि सान्दुंआवनो मावनो होजाबाय फुंनिफ्रायनो नादों आरोना ओमफ्राय नै दा एकदमबारे थानो हाला खोमा एकदमबारे जि गरमजोंनो मानसियानो जोंख्लाबजोब्बाय आरो ओमफ्राय नै दा नागासिनो नै सासेया एरगासिनो सासेया होगासिनो नै गोलोम